बर'नि जाथायनि सोमोन्दै आं सुंद'यै बुंनो सानदों। दा गोदो जोंहा जिथु सोमावसारनाय जाजेनदोंमोन बे समाव रायजोफोरजों बिथाङाबो लैहोर लैहोर बे समाव मा बिहाव मा बिखुनजो मा बोराय बेन्थ' गासिबो खौसेयै माने बै सोमावसारनाय समाव ओंखारलांदोंमोन आरो। बेनिफ्राय बेबायदिनो बिथां शिबराम बर'आबो गामिनि मानसिफोरजों रंजा बाजायै ओंखारलांदोंमोन। ओंखारलांनानै थाङै थाङै बरपेटा रडनि सजनिकान्त हाइ स्कुलनि लांगोनायाव सरकारनि इनाय बानाय गुलि सालायनायाव बिथाङा गिबि मुंख्लं जायो। लोगोसे माने जरासे दाउथु बायदि शिबराम बर' आरो आमला बर'आ जरासे दाउथु बायदि स्रें गावथार जानानै गिबि मुंख्लं जायो। बिथांनि बैसोआ एसेबां? बिथांनि बैसोआ बे समाव 26 बोसोरमोन। 26 बोसोर। गथ' बिथांहा गथ' गैयामोन, माने खांनाय गथ' दंमोन आरोखि। खाफालावनो गथ' गैयामोन नालाय 8-9 बोसोरसो थांनायनि उनाव बहाबा गोदाव सोराव खांनो फिसा मोनोबा लाबोनानै फिसिनानै बेखौनो सोलोंथाइनि माबा होनानै बेखौ गावसोर फालिनानै बिदिनो रायजो जालांनो सानदोंमोन। नाथाय बेबायदिनो बिथाङा जेब्ला थैनो थांबाय होमबाना बिसि दग्रिनि न'मा न'आ बारहुंखाजों बुग्लाबलांनाय बायदि जाबाय। बेसेबा दुखु दाहा। बे दग्रिनि अरदाबाव हाथफ्ला होननाय मोनसे आङो सुंद' सल'बो लिरदों। बे सुंद' सल'आ अबयसे फोस्राव जाबाय। बेखौ आं दा नोंथांमोननि आखाइयाव गथायनो हानायबा हामगौमोन। थाबोबाय गारियाव। दा ओमफ्राय सरकारनिफ्राय बिदि अनसुंथाइ जि मोनदों? सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोननाया बै समावनो डिस्ट्रिक्टआव डिसि अफिसनिफ्राय 5,000 मोनदोंमोन। बिनि उनाव थांनाय 2006आव बिटिसि चिफ बिथां हाग्रामा महिलारिनि आखाइयाव बे आब' दग्रिनि न'खरनि थाखाय माबा मोनसे अनसुंथाइ मोनगोन नामा होननानै आंनि आखाइजोंनो आं लिरनानै होदोंमोन। बे अनसुंथाइखौ उनाव गमामायैनो मास मोनसेनि उनावनो रादाब, रेडिअ', टिभि बेफोराव फोसावदों दि बिथांमोननो माने गासै 16 जन मुंख्लं जानायफोरनि न'खराव 1 लाख करै अनसुंथाइ होनाय जाथों होननानै अनसुंथाइखौ हरदोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा, जोंहा बे आब' दग्रिनि न'खराव फैनाय राङा आलायान्द्रि जानानै बिहानि बिहामजोआ दुर्भाग्य हिसाबै बेराम जानायाव बेफोर फैसाया आलायान्द्रि जादों। जानायनि उनाव मात्र बे बिहामजोखौ सारादु खुंनो आन्था 10,000 फैसाल' बिहानि आखाइयाव गोग्लैफैदोंमोन। बेनि उनाव थांनाय बोसोराव जोंहा प्रमिला रानि आब'आ बिसानि न'खराव थांनानै न'खरखौ नायनानै दुखु मोननानै 50,000 केस होबोदों। बेखिनियानो आरो दिनैथ' बेहाय जोङो आर'जलाइबो होनाङाखै, जेबो होनाङाखै। सिगाङाव जेरै होदों बेबायदिनो दिनै अनजिमाया खमब्लाबो गोबां मानसिफोरनोनो, बुरजा मानसिफोरनोनो बेबायदि अनसुंथाइ होनायाव आङो आंनि फारनिफ्राय दिनैनि बिटिआर चिफ प्रमद बर' बिथांनिसिम आं गंग्लायनाय थाबाय, बिथांखौ साबायखर थाबाय। बिथांनि जिउआ आलो गोजोन जाथों होननानै आं आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखर बावबाय। मुंख्लं शिबराम बर'नि गामिया कलबारि एबा ब्रेकेटआव आस्राबारि। बेनिफ्राय पस्ट अफिसा कालपानि बाजार। डिस्ट्रिक्टआ गोदो बरपेटामोन, दा बाक्सा जाबाय। बेखिनि रमान स्क्रिप्टआव मुंख्लं जालांनाय बिथांमोन मान बावदों। मा फोरमायगोन बे बेलायाव? मोजां मोनदों। बेबायदि जेनेबा इनिसियेटिभ लायोबा मोजां मोनो। सिगांफ्रावबो जेनेबा एसेबां बायदि माबा खालामाखैमोन, जेनेबा नायसनाखैमोन आरो सरकारफ्रा। दा जेनेबा एसे बेबायदि माबानायनि थाखाय एसे मोजां मोनदों। बेबायदि जाहाथे उनफ्रावबो जाहाथे न'खरनि सोरबाफोर बेफोरबायदि मुंख्लं जानायफोरनिफ्राय जाहाथे बेफोरबायदि इनिसियेटिभ लायोबा मोजां, बेखौ आसा खालामो आरो उनावबो जाहाथे बिदिनो लांलांबाय थागोन सरकारफ्रा, बेखौ आसा खालामो। मा जायो नोंनि बे मुंख्लं जानाया? मायाव जादोंमोन? मानि सोमावसारनाय जादों? बेयो रमान स्क्रिप्ट मुभमेन्टआव माने
पुलिसनि गुलियाव जिउ गोमादों आरो हायथाराम बसुमतारी होनो आयं जायो आंनि फादारनि बिदा फाख्रिगुरि देबरगाव फाख्रिगुरि बिदिनोसै सिन्था भाबना आंहा थैनो लागासै अबहाय बेबायदि माने पुलिसजों बेबायदि गावथार जाया गावथारनाया मानो सुजनिकान्त गौरां